लाइभआव फैग्रो बेनि उनाव आं फंनैसो खोथा बुंगोन खोनासंलां रायजोफोर लाइभआव फैग्रो लाइभआव जइन जा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम भिडिअखौ शेयार खालामना हो साबस्क्राइब खालामना हो बेनिफ्राय आं फंनैसो खोथा बुंगोन नोंथांमोना खोनासंबानो जाबाय आं मा बुंनो नागिरदों खोनासंबानो जाबाय मोजाङै लाइभआव जइन जाग्रो बेनिफ्राय आं बुंगासिनो गाइस कमेन्ट खालाम सोर सोर नायदो आरो जेसांखिनि हायो शेयार खालाम बे भिडिअखौ बिदिब्ला एसे रायलायनोसै सिगाङावहा जाबोनाय बड'लेण्डनि थाखाय बर'फोर खौसे जानो गोनांनि थाखाय बर'फोरा खौसे जानायनि थाखाय सिगाङावहा सावरायबोदोंमोन मेल गिदिर गिदिराव खुंबोदोंमोन लोगोसे मिटिं गेदेर गेदेर खालामदोंमोन बड'लेण्ड दाबिदोंमोन बड'लेण्डआ जोंनि बे सनितपुर साइडखै दा बड'लेण्ड मोननायनि जेबो माबा नामानो गैया लोगोसे आरो जोंनि सिगाङावहाय एसेबां हब्रा बड'लेण्ड बिनाय बड'लेण्ड दाबिनाय बहाबा थांनानै मिटिं दावथिङाव थांनानै दाउ अमा बायदि रानथाब रानसिख्रावनाय बर' हारिनि मोजां फैगोन नामा बर' हारिया खौसेथि जाजोबगोन नामा होननानै ओरैबायदि सिगाङावहा जों खौसेथियैनो जुगथ जानानै गासैबो जमा गथ' लानानै सोरबा थाङो गथ' फिसा लानानै सोरबा थाङो ओंखाम रानथाब दै गांथाबलायनानै थाङो गारिफोराव खस्थ' मस्थ' गाखोलाबायनानै थाङो ओरैबायदि खस्थ' मोनबोबाय सिगाङाव बेनिफ्रायबो दा मा जादों जोंनि बर'आव जेबो सान्थि गैया नंगौना नङा बुंदो एम मुसाहारि ब्लग मा लिरखो ब्र नै माबा वाटार टेंकनि माबा फैदोंमोन बेखौनो लिरदो आरोना एम मुसाहारि ब्लग मा मावो ब्र आंथ' मावलाबायोलै मावनाया जानला मोनला मावलाबायो मावनानै जाखानांगोन नङा होनबा मावनानैथ' जाखानांगोन मोनसे नङा मोनसे बेखायनो मावलाबायबाय आरोना बेलेगाव लिरनाय दङ मावनाया FIR थ' बेखौनो बुङो आं सिगाङाव जिबायदि जादोंमोन सासे जोंहा प्रमद बर' सारा ओरैबायदि खोथा बुंदोंमोन ओरैबायदि मानसि बुथुमदोंमोन हा नंगौ सिगाङावहा बेबायदि एसेबां मानसि बुथुमदोंमोन जमा जोंनि सनितपुराव जालाय बहा बाक्सायाव जालाय बहा चिराङाव जालाय बहा जायो मिटिं दावथिं गहपुर लखिमपुर गासैयावबो जायो हा जासि जानायावबो दिनै मा जानानै दङ दा गासैबो आलाय सिलाय माने जोंनि बर'आ ओरैबायदि आलाय सिलाय जानानै दङ थारमाने मानो होनना बुङोब्ला जोंनि बर'नि गेदेर गोलाव मानसि माने मानसियानो बुंनांसिगोन दा गेदेर गोलाव मन्त्रि MLA बेफोरनो जुदि मोजां नङाब्ला जोंनि बर' हारिनि गासैबो आलाय सिलाय मानो जाया दा जे मा जानांगोन दा बुजिनानै ला दायो मा खालामब्ला जोंनि बर' हारिया खौसेथियाव फैफिनगोन गासैबो बे गेदेर गोलावखौ बाद दरकार गैया गासैबो जोंनि बर' हारिया गावजों गावनो गोरोबलायनांगोन अनलायनांगोन थानांगोन अब्लासो जोंनि बर' हारिया जौगाखांबोगोन आरो लोगोसे खौसेथि लामायाव फैगोन जोंनि बर' हारिया अब्लासो मिथिबायना जायनोखि आंनि लाइभखौ नायग्रा आदैमोन नोंथांमोना जि सानो सान आरो कमेन्टआव जुदि माबाफोर बुंनांगौबा आं जुदि माबाफोर बुंनांगौबा नोंथांमोना लिरनानै हर डाइरेक्ट आं बुंनो हागोन जेबो गैया दरकार गैया गिनो बेनो खोथाया जेबो गिनो गोनां गैया आरो सोरबा नायदोबा लाइक कमेन्ट खालाम खामाबाबो जागोन दे जेबो ना लाइक खामाबाबो जागोन जेबो नङा बाद हो बेफोरखौ बाद होदो फोरानो खौसे जायाबा बेखायनो लिडारफोरानो माने खालि जाग्रा गोजाल'सो दा ओंखारलायबाय गोदान इलेक्सन गेलेनो थाखाय आं नुगासिनो आं भिडिअ लाबोगोन दा आं लाइभआव जेबो बुंथ'ला बेफोरनि बागै सोरबाया नङाबा हेंथा जायो सोरबाया गाज्रि मोनो सोरबाया माबाफोर बुङो बै
आं बेलेगनि खोथाखौ लानानै बुंब्ला बै बेलेगा बैजों लोगोआ बे आंखौ बुंगोन बेबायदि सिस्टेमनिसो जानानै दं आरोना दा। जियानो जा जोंनि बर'फ्रा ओरैनोबाबो खौसेथियाव थानांगौ, खौसेथि जानानै गोरोबलायना थानांगौ। मानो होनना बुङोब्ला दा जोंनि बर' हारिखौ गासैबो मुगैयो, गासैबो जोमोदै गारो मिथिबाय। सिं सिंसो मोजां जोंनि बर' हारिजों, खिन्थु सा सासो मोजां, सिं सिं माबायदि हा सा सासो मोजां जानानै दङ, खिन्थु सिं सिं जे बिराद हामा। जोंनि बर'जों सानसे माबाफोर प्रब्लेम जागोन नायबाय था, बिराद गिदिर प्रब्लेम जागोन, बहुद हामायैनो प्रब्लेम जागोन। बेखौ आं मिथिना मोनो। माने ओरैबायदि प्रब्लेम जागोन जे जोंनि बर'फ्रा ओरैबायदि आलाय सिलाय जानांगोन, ओरैबायदि मुगैजाथाव बेबायदि जानांगोन उनावहा नायबाय था। जोंनि बर'आ मा होनना बुङोब्ला एम मुसाहारि ब्लक, रायजो राजाफ्रा थिगनो बाट लिडारफोरानो खौसे गैया। एम मुसाहारि, गासैबो पलिटिकेल पार्टियावनो बयबो एसे एसे सापर्ट दं। गावफ्लेजोबनाय मा खालामनो, बेबो नंगौ खोथाया राइट। दे एम मुसाहारि ब्लक, नोंथाङा बबेनिमोनलाय? कमेन्ट खालामगासिनो, आं नोंखौ सोंहरलाबायनोसै बबेनि, ओमफ्राय आं सिनायाखै एम मुसाहारि ब्लक। एम मुसाहारि ब्लगखौ आं साबसक्राइब खालामनाय दं खोमालै। आरो जाय जाय चेनेल साबसक्राइब खालामनांगौ खोन्थाहर, आंनि नैबे चेनेलनि गेजेरजोंनो आं गासैनोबो साबसक्राइब खालामना होगोन। आरो लोगोसे आं शेयारबो खालामना होगोन भिडिअ'बो। आंनि भिडिअ'नि लिंकखौबो शेयार खालाम, आंबो नोंथांमोननि जाय जायनिखौ शेयार खालामनांगौ खालामनानै होगोन। आरो दा मोनायाव मोनसे भिडिअ फैगासिनो, ओरैबायदि धामाका जागोन बेयो। माने सासे सेंग्रा आरोना, ओमफ्राय साथाम सिख्ला ओमफ्राय सासे सेंग्रा, नैबेनि सायावहा भिडिअ फैगासिनो दा मोनायाव। आरो लोगोसे सासे सेंग्रा, ओमफ्राय सासे सेंग्रा डेथ जाबाय आरोना, ओमफ्राय आरो साथाम सेंग्रा, गासै अल फर सेंग्रा आरोना, बिसोरनि बागै भिडिअ लाबोगासिनो आं। दा मोनायाव भिडिअखौ नुनो मोनगोन, नेनानै थाबानो जाबाय, लाबोगोन आं, सिन्था खालामनाङा। सानै नायगासिनो, सासेया सोर कमेन्टबो खालामा, जेबो खालामाखै जे। अन्नानै कमेन्टथ' खालाम, हेल' हाय बुंहर, आं सिनायनोबो हागौ आरो नोंहा चेनेल दंबा माने खोन्थाहर, आं साबसक्राइब खालामना होगोन, मिथिबायना। आरो आंनिफ्राय जाय जाय नायगिरि एम मुसाहारि ब्लगखौ साबसक्राइब खालामनानै हो लोगोफोर। आं उदालगुरिनिसो ब्र', बिटिआरनि गैया बेफोरो। ब्र'आ उदालगुरि मा गामिनि खोन्थाहरलाय, उदालगुरियाव उदालगुरि मा गामिनि बेखौ मिथिनो मोजां जागौमोन। आरो उदालगुरिनि दे। आरो दाखालि रन्जन दैमारि सारा गबनायनि बिखय सोर सोर मा बुंलाय, आं खोनासंनो लुगैदों। रन्जन सारा गबनाया मोजां जादोंना, गबनाया मोजां जादों ना गाज्रि जादों खोन्थालाय। सोर सोर मा सानदों, सोर सोर मा सानाखै रन्जन दैमारि सारनि बिखय एसे फोरमायना हो। नोंथांमोना जुदि मोजां, रन्जन दैमारि सारा साननै सानथामनि थाखाय गबोनायखाय मोजां नांदों ना गाज्रि नांदों, सोरबाया दुखु जादों ना सोरबाया रंजादों, बेखौ आंनो एसे खोन्थाहरलाय कमेन्टआवहाय। आं बिनि भिडिअबो लाबोगोन, जोंहा रन्जन बिथां सारनि। लाबोनाय जायाखै, आं लाबोगोन सानदोंमोन, खिन्थु आं माने बेलेग भिडिअ नुबाय थायोना, आरो आं बेबायदि भिडिअ लाबोनोबो गोसो जायामोन, आरो भिडिअ लाबोनायबो नङामोन आं। ओमफ्राय मा बुंनो आरोना, भिडिअ नुबाय थाबा माने आं भिडिअ होयो बिराद गोबाव जाबायमोन, खिन्थु नै दाखालि मैया दिनै भिडिअ होफिनदो आरोना। थारमाने मा होनना बुङो, भिडिअ होआ सानदोंमोन, ओमफ्राय होआ सानदों, ओमफ्राय माबा माबि नुबाय थायो, सोरबा गाबख'लाय सुख'लाय, सोरबाया गाबलाय, सोरबाया मिनिलाय, ओरैबायदि दुखु जायो। बेफोर भिडिअखौ नुब्ला बोरैबा मोनो, बिनिखायनो माने भिडिअ बानायनो गोसो जाबाय आं। दे लाबो ब्र', नेना थाबाय, लाबोगोन दे। नोंनि माबा मा बुङो, उदालगुरि मा गामिनि बेखौ खोन्थाहरलाय। आंबो उदालगुरियाव ओरैनो थांबाय थायो, उदालगुरिनि लोगोफोर मेरला दंफैयोलै आंजों, मथा मथि 20 जनसो दं उदालगुरिनि लोगोफोर।
लाइकथ' खालाम सोरबा लाइकथ' खालाम लाइक खालामजायो सोर सोरनि इउटुब चेनेलखौ बुंना होनांगौ आरो शेयार खालामना होनांगौ बा साबस्क्राइब खालामनांगौ कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खोन्थाहर सोर इउटुब चेनेल दङ मिथिबायना सोर इउटुब चेनेल दङ डाइरेक्ट बुंनानै ला आं हेल्प खालामगोन आरो आं हेफाजाब खालामगोन सिदा खोथा बाहेराव बहा थायो आरो बेंगलराव थागिरि नोंथांमोननिसिम आं मोनसे फोसावथाय गाबोन जोंहा बेंगलरावहा मिटिं दङ आरो फांसन दङ गाबोन सोर नुजाफैनो हायो आं थांनो हायोब्ला गाबोन थांगोन सानदों गाबोन मर्निंआवसो मिथिसिगोन आरोना थांनाय जायोना जाया एल्फा रेजिस्ट्रेसन स' जोंनि बेंगलराव थाग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे मोजां खावलायनाय गाबोन बेंगलरावहा सोर फैगोन बेखौ खोन्थाहरलाय जोंनि बड'लेण्ड गेस्ट हाउस बेंगलरनि गेस्ट हाउसआवहा अन्नानै जाय नायनो फैदों चेनेलाव लाइभआवहा दङ नोंथांमोना कमेन्ट मोनसे खालामब्रा गोजोननाय मोनगोन नोंसोरबो गोजोनगोन ना नायनो बायो नामा आंखौ नायनो बायोबा डाइरेक्ट रायना हरखानांगौ मिथिबाय जायाफ्रा मा कमेन्ट लाइभआवहा फैलाबायदों होननानै होना जेबो नङा मोजांसो नाङो बेबायदिबा आं बेंगलर चिकानायालियाव थायोलै आं चिकानाकायानेलि रडआवहा थायो आं नों बहा थायो खोन्थादे आं बेंगलरावसो थायो डाइरेक्ट बुंबाय आं बेंगलराव दङ दासान्दि बेंगलरनिफ्राय लाइभ होगासिनो जायगा दिन्थिनो सानो गाबोन जुदि आं बे मिटिंआव थांनाय जायोबा गाबोन लाइभआवहा भिडिअ देखा गारि फैदोंमोन गारि फैबाथाय माने बिदिनो फट' खेबनांगौ फट' खेबनानै हगारनांगौ बाय दे जेबो नङा बाय बेंगलराव जा अखा हायोलै अखा हाबाय टाइम अखा माने कौन सा था 00 1004041 1004 कल मानो हमाखै नोंलाय सासेया मेसेज खालामदों नै खोन्थाहरनोसै आं बिदि लिरबाय थानांगौ नै लिरला लिरसि ओरैबायदि बायो सम मोनसे लिरनो लिराबाबो जाया लिरालासिनो बेबायदिनो हगार हरबाबो जाया गरमलै बिराद बेलासियाव सोर मा ओंख्रि जादोंमोन खोन्थाहरलाबायदो
ओरैनो 1 घन्टासो लाइभआवनो थागोन आं दिनै जियानो जा माने 1 घन्टासो आं लाइभआव थाथारगोन दिनै नायबा नायाबा गैया कमेन्ट खालामबा खालामाबा गैया लाइक खालामबा खालामाबा गैया नोंसोर कमेन्ट खालामबासो आं माथो हरगोन नङाबा आं बिदिनो नुजाबाय थागोन आरो जाय फैदो लाइक खालामनानै गालां हायोबा एमान मानसि नायलाय ओंखारलाय खालामगासिनो कमेन्टथ' खालामनो हायो कमेन्ट खालामब्ला सोरबा नायदोबा माने कमेन्ट खालामलाय आं मोजां मोनसे आइडिया होगोन आरो जाय बेंगलरावहा फैनानै सिकिउरिटि मावनो गोसो दं सोरबाफोर जुदि सिकिउरिटि मावनो गोसो दं पुरा पस्ट खालि दं मेरला दङ आंनि नाम्बाराव कन्टेक्ट खालाम ओमफ्राय लोगोसे फैबानो जाबाय आंनियाव कन्टेक्टल' खालाम आरोना आं खिन्थाना होगोन ओमफ्राय जायजों रायलायनांगौ आं बिदि नाम्बार होनो हागोन गावबागाव फैबानो जाबाय आं माने बिदि रिक्स लाया फैबानो जाबाय आं बेफोरखौ जेबो मिथिया बाट नांगौबा होनदों आरोना मावनोबा बेंगलरावहा आंबो मावग्रासो आरोना ओरैनो बेबायदि जेबो नङा आं दा बर्तमान सुपारभाइजार मावगासिनो आरोना बिदिनो मावलागासिनो मावनानैनो जानांसिगोन थैजासिम मावालासिनो थाब्लाबोथ' ओरैनो थायोब्लाबोथ' उननि थाखाय जेबो जानाय नङा उननि थाखायथ' नायना लानांगोन गथायना लानांगोन नङा सोरबाफोर जुदि बेंगलरावहा ओरैनो आदां गादां दङ आरो न'आव आदां गादां जानानै दङ कमेन्ट खालामनांगौ कमेन्ट खालामब्लानो आं रिप्लाइ खालामगोन आरो रिप्लाइ होगोन आरो लाइकखौ होलां गोसो दंब्ला मोजां नाङो लाइक होलांब्ला हाबनानै लाइक खालामनानै गालांनांगौ होमबा मोजां नाङो आरोना आरो आं बहा थायो बहा मायो अल डिटेल्सखौ आं भिडिअ'आ पुरा होगोन आरो लोगोसे बबे जायगायाव थायो बबे जायगानिफ्राय भिडिअ बानायदों बेफोरखौबो खोन्थागोन आंनि खाथियाव मा दङ गोजौनिफ्राय गाहायाव मा नुयो सब खोन्थाजोबगोन आरोना आं बिदिनो थागोन बारु दे 1 घन्टा थागोन रावबो गैयाबाबो आं 1 घन्टा थाखागोन दिनै 1 घन्टा थागोन आं 1 घन्टा डाइरेक्ट तो जाने जिगर तूने तुमसे I am going to Bangalore होननाया जासिगोन आरो ना मेथाइआ जाय बेंगलराव थायो बेंगलराव थाग्राफोरनि मेथाइ दिहुननो हाखायो नामा गाजा I am going to Bangalore गैला आंहा जेबो गैला मेथाइआ बिराद बरियालै बे गाना खोनानो एकदम माने ओरैबायदि मजा मेथाइ बानायना होबाय आं बहा थायो नायनो नामा आं मा देखायहरनांगौ दे खोन्थालाय आं देखायनो राजि बिथिं थांनानै दिन्थिहैगोन आं माबायदि फाला गोसो बे आंनि गोसोखौ खावना लांबायनो माबायदि फाला गोसो बे आंनि गोसोखौ बोना लांबायनो आरो माबाफोर जुदि प्रब्लेम जायोब्ला सोरहाबा माबा बायदि गोबां प्रब्लेम जायोब्ला माने आंखौ खोन्थाहरनो हागोन आं भिडिअ बानायगोन डाइरेक्टनो आरो डाइरेक्ट बुंनो हागोन आं गैखाया
डाइरेक्ट बुंनो हागोन उनाव जि जाबा जागोन आरोना नोंसोर सोर हायो डाइरेक्ट माबाफोर प्रब्लेम जायोबा आंनो खोन्थाहरबानो जाबाय आं मिटिं मेनेज खालामनो नाजागोन आरो लोगोसे आं भिडिअ बानायना होनो नाजागोन आरो जाय इउटुब चेनेल दङ नोंथांमोना चेनेल गोनां मानसि सासेबो फैयाखै नामा लाइभआव चेनेल गोनां मानसि फैदोबा माने बुंनानै लाखा कमेन्ट खालामनानै हरखा इउटुब चेनेल दं बिदि आदा सादा माबा बिदि फंबाय डाइरेक्ट बुं आरो आंनि फेसबुक पेजखौ फल' खालामाखैबा फल' खालामना लायथां आं लिंक होगोन लोंनो गोसो गैयाब्लाबो लोंहोबाय लोगोआ बेंगलराव जिबायदि अखा हागासिनो दा माने ओरैबायदि अखा दैलि अखायानो अखा दैलि अखाल' हाबाय थायो